खुलुमबाय लोगो नोंथांमोन आरो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिमबो। फेसबुकआव फैफिननायनि जाहोना मोनसेल'। आङो मैया आरो दिनै मोनसे इउटुब चेनेल, बिथां अफ्रि दैमारि इउटुब चेनेलावहाय आंनि सोमोन्दै बुंनाय भिडिअ नुनो मोन्दों। दा बिनि फिननायखौ गोसो गैयाब्लाबो सानैसो लोगोफ्रा फिननायखौ हो बुंबाय थानायखाय बे भिडिअनि गेजेरजों फिननाय होनो ओंखारबाय। बिथां अफ्रि दैमारिया गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंदों आंखौ, आंनि जिथु मोनसे फेसबुक पस्ट होनाय, एनडिफोरा आथिखालाव जि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ लानानै खामानि मावबाय थानाय, बिथांमोनखौ साबायखर बावनानै मोजां मोननानै बे पस्टखौ होदोंमोन। निस्सय लोगो नोंथांमोन आरो माखासे रायजो राजाफ्रा बे पस्टखौ नुनो मोन्दों। नाथाय बिथां अफ्रि दैमारिनि जिथु पस्ट होफिनबाय आंनि एगेन्स्टआव, बेखौ नुनानै आं आरो एसे गोनो गोथोआव गोलैदों। दा बिथाङा बुंदों, दा बिथांमोननि खामानिखौ लानानै, बिथांमोना ड्राग्सनि हेंथायै खामानि मावबाय दं, गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावबाय दं, फैलायालायनो बेखौ नुनानै गाज्रि मोनदों, मेगन सादों। बिथाङा बेबायदि खोथा बुंदों। दा जियानो जा, दा अफ्रि दैमारि बिथांखौ आङो लोगो मोनफेराखै, सोमोन्दोआव फंबायानो जागोन आं। दा बिथाङा बबे जायगानि, बबेयाव थायो, आं जेबो मिथिया। दा बिथांखौ सिनायो आङो ससियेल मिडियानि गेजेरजों, मानोना जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे इउटुबारफोर, जायफोर इउटुबारफोर दङ, फ्राय बिथांमोन इउटुबारनि भिडिअखौ आं नायो। सोर मा इनफरमेसन होदों, सोर मा निउस लाबोदों, सोर बबेखौ मा खोथा बुंदों, आंबो नायो। दा बे हिसाबैनो अफ्रि दैमारि बिथांखौ आं सिनायो, मानोना बिथांनि भिडिअफोरखौ आंबो नायो। दा अफ्रि दैमारिनि भिडिअफोरखौ नायनानै बिथाङा मा लाइनजों मा खोथा बुंदों, आं बेखौ गुवारै एनालाइस खालामाबालासिनो बिथांनि भिडिअफोरखौ नायनानै आं खालि नैबेखौल' साननानै लायो, बर' हारिखौ मोजां मोनग्राफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे, समाजनि मोजां सिन्था खालामग्राफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे। आरो बिनि अनगायैबो जिहेथु बिथाङा सासे एनडिएफबि, बे हिसाबै एनडिएफफोरा आथिखालाव मा मा जेंनायाव गोलैनानै दं, बिसोरो मा अबस्थायाव दङ, दा बेफोरखौ बिथाङा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायनानै होयो। दा बिथांनि बैफोर भिडिअफोरखौ आं नायो। दा जियानो जा, दा एनडिएफबि बुंनायाव आंहा मोनसे खोथाया गोसोआव गोलैयो। जों जाबाय एनडिएफबिजोंनो देरनाय, मानोना एनडिएफबिया जेब्ला जोनोम जाजेनदोंमोन, बे समनिफ्रायनो एनडिएफबिया जोंनि जायगायाव थायो। जोंनि जायगाया जाहैबाय बेनो बेदबारि, थाइजौगुरि, राङिदारा, लन्थिबारि, सिमलिगुरि, माजरमाखा, सलसलि, बेनो जोंनि जायगा। बेवहाय जोनोम जाजेननायनिफ्रायनो एनडिएफबिया बासा लाबोदों, जोंनि न'खरावबो उन्दुदों जादों। जा धीरेन बर' सारमोन, डिआर नाब्ला सारमोन, बिदिनो सबिन साहाब होननानै बुङो, बिथाङाथ' आंनि बिबोनां जायो, गामिनि सासे हाबा खालामदों जोंनि गामिनिनो। बेनिफ्राय फ्रेस मुसाहारि, दा जे एमसिएलए बिपिएफनि, बेथ' आंनि असे बिबोनां जाहैबाय, जोंहा बिनानावखौ लांदों। बिसोरनो जोंनि जायगायाव थायोमोन, बेखायनो बिथांमोना जोंनि जायगाखौ मोजाङै मिथिगौ आरो जोंनि जायगाखौ मोजां मोनो। बे समाव जोंनि जायगानि माखासे बिदा फंबाय, बाहाय बाहागिफोर, ओइ लाइमोनफ्राबो बे एनडिएफबिनि मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन, एनडिएफबियाव जयेन जादोंमोन। दिनै बिसोरनि गोबाङानो मुंख्लं जालांबाय। सोरनिबा सोरनिबा डेड बडिफोरखौबो जों न'आव मोनबोआखै। दा जियानो जा, बेफोर जियानो जा, गुबै बाथ्रायाव फैनि। दा अफ्रि दैमारि बिथाङा जे आंखौ बुंबाय जे एनडिएफबिफ्रा दिनै ड्राग्सनि हेंथायै जिखिनि बेबस्था लाबाय दं, खामानि मावबाय दं, जे बेखौ फैलाया मोजां मोनाखै, फैलाया गाज्रि मोननानै गावसोरखौ बुंबाय दङ। दा खोथाया जाबाय, आं मा लिरदों, बिथाङा मा बुजिदों? निस्सय रायजो राजाफ्राबो नुदों आं मा लिरदों आरो बिथाङा मा बुजिखो, आं साननानै मोनाखै। जोबथारनायाव मोनसे आं लिरदोङो जे आंनिफ्राय नोंथांमोननि आरो थांखि नोजोराव 100% मदद दं। थारमाने बिथाङा बेखौ ओरैजाय फरायबाय नामा? जे आंनिफ्राय फैलानिफ्राय नोंथांमोननि थांखि आरो नोजोराव 100% मदद गैया होननानै फरायदों नामा बिथाङा? आरो गोजौआव दंबावो, आथिखालाव बारग' एनडिएफबिनि दावहारु जोहोलावफ्रा समाजारि हेंथानि खामानि जिखिनि खामानि मावबाय दं, बियो बरायजाथाव आरो बाख्नायथाव। दा बेखौबो बिथाङा आरो उल्था फरायबाय नामा, खामानिया बरायजाथाव जायाखै आरो बाख्नायथाव जायाखै होननानै? दा बेफोरखौ नुनानै आङो माने माबा मोनदों आरोखि, मा हिसाबै बिथाङा गावसोरनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बायदि मोनखो। दा आं बेवहाय लिरदोङो जे जिखिनि बाखिखिनि जिखिनि ससियेल एक्टिभ बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर, सिखाव खावनायनिफ्राय लानानै, ड्राग्स जानायनिफ्राय लानानै, जिनाहारि जानायनिफ्राय लानानै, बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो, जायफ्रानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्सार, गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो, बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा? दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों। दा सिखाव खावनाय, सोरबा देहा फालांगि खालामनाय, ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों। आं बे खोथाखौबो बुंदों। बिसोरथ' गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावबाय। सोरबा ड्राग्स जाबाय, ड्राग्स जादों, माने आं होनदों, ड्राग्स जाग्राया गोथाव मोनदों माबा मोनसे जानानै, थारमाने बे जानानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों, ओंखायनो बिसोरथ' जाबाय। सिखाव खावग्रायाबो मुलाम्फा जानायखाय सिखाव खावबाय। गुबुन गुबुन ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा गावबा गाव मुलाम्फानि थाखाय बिसोरथ' मावबाय। नाथाय गाज्रि भिडिअ, गाज्रि पिक्सार जे शेयार खालामबाय, बिस्रा बेक्तिगत मा लाब दङ? बिस्राथ' जेबो लाब गैया। लाब गैयाब्लाबो जे बिथांमोना बे गाज्रि भिडिअ, गाज्रि पिक्सारखौ होनानै समाजाव जे गुबुंले बार बार होबाय, ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामबाय, जोंनि लाइमोनफोरखौ धंस' खालामबाय। दा बेखायनो बिसोरखौबो समाजारि बेरेखानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों। दा बे बेलायाव बिथाङा बबे लाइनखौ, बबे सिरिखौ जे गावसोरनि मावनायनि हेंथायै बुंनाय नुखो, आं बेखौ बुजिनानै मोनाखै। दा बिथाङा प्रेक्टिकेलनि खोथा बुंदों। बिथाङा आंखौ बुंदों जे ससियेल मिडियायावल' बुंबाय थानानै मा जाजानो? नोंथांमोना मा मावदों? प्रेक्टिकेलि नोंथांमोना मा मावफेरदों? दा प्रेक्टिकेलनि खोथा बुङोब्ला, बिथाङा बबे समनिफ्राय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावनो आवगायदों, आं बेखौ मिथिया। मावदों, मोजां जादों। आं दाखालिबो बुंदों, बिथांमोननो साबायखर बावदों, welcome खालामदों। खिन्थु आङो जेब्लानिफ्राय एडुकेसन लाइनाव नांथाबनानै थाबाय, 2003निफ्राय दिनैनिफ्राय बे 20 बोसोरनिफ्राय एडुकेसनजों लोगोसेनो आं बे टिचाराव इनभल्भ जानाय, फोरोंगिरि जानायनि उनावनो जोंनि बे ओनसोलनि खना खनला गामि, खना खनला ओनसोलफ्राव आरो बिनि अनगायैबो आथिखालहालागै बिटिसिनि आरो बिटिसिनि बायजो जेसेबां बर' एरियाफोर दङ, बेफोर जायगायाव आङो एडुकेसननि सायावनो खोथा बुंबोदों आरो बे ड्राग्सनि सायावनो लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों। मालाबा साहित्य सभानि प्लेटफर्माव, मालाबा फरायसा आफादनि प्लेटफर्माव, मालाबा स्कुलाव, कलेजाव आंखौ जेब्लानो लेंहरो आरो जेब्लानो आंखौ गोनांथि जायो, अब्लानो आं थाङो लेंहरब्लानो। आरो बेफोर जायगायाव आङो बे ड्राग्सनि खोथाखौनो बुंबोदों, लाइमोनफोरनो एवारनेस होबोदों, सोलोंथाइनि खोथाखौनो आङो बुंबोबाय थादों। आरो बिनि अनगायैबो आं प्रेक्टिकेलनि खोथा होननानै बुङोब्ला, आथिखालाव आङो ड्राग्सनि सायाव एवारनेस होनांगौनि थाखाय मोनथाम फिल्म बानायबाय। मोनसेया बर', मोनसे बर' बिस, जायखौ नोंथांमोना नायदों, आरो बे बिसखौनो आदिबासि लेंगुवेजाव गोदानै शुटिं खालामफिनदों, जहर। आरो बिनि उनावहाय मोनसे माबा सासे ड्राग्स एडिक्टेड गथ', जोंनि जायगानिनो, रिकभार जाबाय। बे माबोरै ड्राग्स जाजेनखो, बे ड्राग्सनिफ्राय माबोरै रिकभार जानो हाखो एडिक्सननिफ्राय, बेफोरनि मोनसे डकुमेन्टारि आं खालामदों। आरो बेफोर सिनेमाखौ आङो जोंनि जायगानि, जोंनि ओनसोलनि खना खनला गामि गामि थांनानै दिन्थिहैदों। टाटा मबाइल भारायाव लानानै, जेनेरेटर भारायाव लानानै, साउन्ड बक्स गिदिर गिदिर भारायाव लानानै, प्रजेक्टर भारायाव लानानै, एखनब्ला साहित्य सभानि लिडारखौ लोगोआव लाफानानै। एखमब्ला एबसुनि लिडारखौ लोगोआव लाफानानै सिनेमा दिन्थिनायनि सिगां सिगां बे मोना गुना हरनि समहालागै बिसोरखौ आङो लेक्सार होनो होयो, बेनि उनावहाय सिनेमाखौ दिन्थियो। जोंनि जायगाल' नङा, चिरांनि गोबां जायगायावबो दिन्थिदों। एबसुफोरनो आं दायथ' होदों। आं अदालगुरि बायदि जायगायावबो थांनानै बे सिनेमाखौ दिन्थिहैदों। मोनानि गेजेरावबो रायजो राजाफोरनि सिगाङाव लेक्सार होबोदों आङो। दिनै आं मा मावदों, मा मावाखै, बेखौ हिसाब होनांगौ दं होननानै आं साना। हिसाबबो होबोफेराखै, होनांगौ दं होननानैबो सानाखैमोन। खिन्थु नोंथांनि बुंनायाव आङो बेखिनि बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जाहैबाय। नोंथाङादि बुंदों, आंखौ माने सनमानबो होयो होननानै बुंदों, मोजांबो मोनो, सनमानबो होयो होननानै बुंदों। खिन्थु नोंथाङा आंखौ मा बुंखो? दिनै दाखालि आगारजेननाय मोनसे भिडिअखौबो आं नायदों नोंनिखौ। ओइदिनखालि नाम खारियाखै, अब्लाबो आं मिथिखादों आंखौनो बुंदों होननानै। नेक्स्ट डे नुबावबाय, बे खेबाव नाम खारिबाय। फार्स्ट भिडिअ'आव नों आंखौ ओरैबायदि बुंबाय, माने रायनायनि जोबथा मानसिखौ आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन रायनो हाया, बेनो जोबथा गाज्रिसिन रायनाय। सोरबा मानसिखौ भिखारि होनना रायनायनि उनावहाय आरोबाव बिनि सायाव रायबावनांगौ थाया। दिनै बियो गलाम गलाम भिखारिसो। नोंथाङा जे आंखौ भिखारि बुंबाय, इसोरनि अननायाव जोंनि न'खरा दिनैसिम रावनावबो बिनानै जाफेरनाङाखै। बरन्स नोंथाङा आंनि जायगायाव फैयोब्ला सों रायजो राजाफोरनियाव, आंनि न'आव सोरबा गोरिबनि फिसाया एडमिसन लानो फैसा गैयाब्ला आंनाव बिफैयोब्ला, जेब्लानो आंनि पकेटआव फैसा थायो, अब्लानो आं हरो। सोरबा गोरिब मानसिया आंनि न'खराव लोमजादों साजादों, ट्रिटमेन्ट लानो फैसा गैया होननानै जुदि आंनियाव बिफैयोब्ला, आंनि पकेटआव जेब्लानो थायो, जेसेबांखिनिसिम थायो, आङो हेफाजाब होयो। बेफोरखौ बुंनांगौ दं होननानै आं सानाखैमोन, खिन्थु नोंथांनि बुंनायाव आं बुंनो गोनां जादों। नोंथाङा इन'भा गारिनि खोथा बुंदों, आंनावथ' इन'भा गारियानो गैया, आंनाव इन'भा गारियानो गैया। नोंथाङा सानदों बुंनायनि जाहोना, आं नै बेखौसो बुजिदों जे आं दिनै राजखान्थियाव फैनायखाय गारि बायबाय, गारि सालायबाय। बे गारिखौ आं 2008 पलिटिकेल पार्टिजों जेबो सोमोन्दो गैयि समावनो बायदोंमोन। गारि बांखौ बायजेननाया दिनैसिम 12-13 बोसोर जाबाय। दिनैसिम आं गंबा गारि सोलायबाय। बेफोर बुंनो गोनां गैयामोन, थेवबो नोंथाङा बुंनायखाय आङो बुंदों। दा बेखायनो आं नोंथांखौ बुंनो नागिरदों, मोनफ्रोमबो बाथ्राखौनो, मोनफ्रोमबो बिथिंखौनो पलिटिकेलि नोंथांमोना जुदि एनालाइस खालामोब्ला, नेगेटिभ नोजोरजों नायखानानै नोंथांमोना एनालाइस खालामोबा बे नेगेटिभखौनो मोनगोन। दिनै नोंथांनि माबाखौथ' आं बेबायदिनो नुदों। नोंथाङा नेगेटिभ नोजोरजोंनो नायखायो, नेगेटिभ नोजोरजों नोंथाङा एनालाइस खालामनानै दिनै नेगेटिभ लानानै नोंथाङा आंखौ बेखिनि खोथाखौ बुंबाय। बबे लाइनाव, बबे सिरियाव नोंथांमोन मावनायनि एगेन्स्टआव बुंखो, नोंथाङा फोरमायनानै होयोब्ला मोजां जायो। बेखौ रायजो राजाफ्राबो सोब मिथिनो लुबैगोन। आंथ' सानदों बे आंनि लिरनायखौ सोरबा सासे उन्दै गथ'आबो बुजियैनि खोथा गैया। नोंथाङाथ' बुजिनांगौ, बुजियैनोथ' खोथा थानो नाङा। दा बेखायनो नोंथाङा नेगेटिभ नोजोरजों नायनानै जुदि पलिटिकेल लाइनजोंल' लांनानै जुदि एनालाइस खालामोब्ला नोंथाङा नेगेटिभखौनो नुगोन। दा पलिटिक्सनि खोथा बुंदों, आंथ' दिनैसिम पलिटिक्सआव 20%ल' होदों। आंहा गंसे स्कुल दङ, इडुकेसन लाइनाव आङो दङ, कालसार लाइनाव दङ। बेनिफ्राय ससियेलि नोंथांमोना दिनै जि खामानि मावबाय दं, बेफोर खामानिखौ लानानै आंबो गिदिंबाय थायो, लेक्सार हैथिङो गामि खना खना थांनानै। बे ड्राग्सनि सोमोन्दै आं लाइमोनफोरनि एवारनेस होयो। आं पलिटिक्सआव दाबो 20%ल' होदों। बियो बुंनो गोनां खोथा गैया, थेवब्लाबो नोंथांनो फोरमायनांगौ दं होननानै आङो बुंनाय जादों आरोखि। दा गथिखे नोंथाङा सनमान होयो होननानैबो एसेबांखिनि बाथ्रा बुंनाया जोंनियाव आघात गोलैदों, आंनियाव आघात मोनदों, गोसोआव आघात नांदों आंनियाव। बेखिनिसिम बुंनो नाङा सासे मानसिखौ। आरो जुदि नोंथाङा बुजियाखैब्ला, गमामायै जुदि नोंथाङा बुजियाखैब्ला, नोंथाङा आंजोंबो रायज्लायग्रोनो हायो दे, जोंनि मावनायखौ बबे मोनसेखौ गाज्रि मोनखो, जोंना बबेबा गोरोन्थि जामारबाय नामा, जोंना माया गाज्रि जाखो, नोंथाङा जे ओरै थोरै लिरबाय होननानैबो आंजों रायज्लायहरग्रोनो हायो नोंथाङा। नोंथाङा खेबसेयैनो आंखौ इमानखिनि एटाक खालामबाय, जेराव आं दिनै माने बुंनो गोसो गैयाबा बुंनांबाय। आंथ' दहाय बुंदोंमोन, बुङा नाङा दे, बेनि भिडिअखौसो हाइलाइट खालामना होनाय जागोन होनना। नाथाय लोगोफ्रा बुंबाय थानायखाय आं बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां जाबाय। दा गतिके बेनो, नोंथांमोना दिनै जि खामानि मावबाय दङ, आंथ' सानदोङो लोगो मोनबाय होननानैसो सानदों आङो। जुदि नोंथाङा आंनि जायगायाव फैनानै जुदि बुङोब्ला बे फैलाया जोंखौ ड्राग्सनि एगेन्स्टआव खामानि मावबाय थानायखौ गाज्रि मोनदों, फैलाया मेगन सादों होननानै बुङोब्ला मिनिगोन। मानोना आंनि जायगानि गोबां लाइमोनफोर, गोबां रायजो राजाफ्रा मिथिगौ, बे आंनि ओनसोलनि फ्राय मोनफ्रोमबो एरियायाव, गामि गामिफ्राव थांनानै बिनि सोमोन्दैनो एवारनेस आं होयो। एडुकेसनेल एन्ड ससियेल आरो बे ड्राग्सफोरनिखौ लानानै आं एवारनेस होबाय थायो। दा प्रेक्टिकेलनि खोथाखौ नोंथाङा बुंनो थाङोब्ला, नाथाय बे आंनि खामानि मावनायखौ आङो माबा डकुमेन्टस खालामनानै बबेबा हाइलाइट खालामनांगौ, एडभार्टाइस खालामनांगौ दं होननानै आं सानाखै आरो खालामबोआखैबो। दा गतिके बेनो, नोंथांनि बे गोरोन्थि सानस्रिखौ जालदाब गारनांगौ। खेबसे मोजाङै फरायनानै नायबाव, बा नोंथांमोननि खाथियाव जुदि सोरबा बे बेलायावनो खामानि मावबाय थाग्रा, बिनि बिथिङावनो जुदि माखासे आपडेट लाबाय थाग्रा मानसि दंब्ला बेनाव सोंबानो जाबाय जे आङो मा बुंनो नागिरदों। आङो नोंथांमोननि जि खामानि मावदों बेखौ बाख्नायदों आरो बेजों लोगोसेनो मोनसेखौल' दिन्थिदेरबावदों आङो जे बेजों लोगोसे आरो मोनसेखौ मावफाबाय देरथारबावनांगौ। जायफ्रा ससियेल मिडियायाव गावनि जेबो बेनिफिट गैयाबालासिनो समाजनिल' खहा नागिरनानै गाज्रि भिडिअ, गाज्रि पिकसार पस्ट खालामो, शेयार खालामो, बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावग्रानि फारियाव दोननानै बिसोरनि हेंथायैबो राहा लानांगौ होननानै आं नोंथांमोनखौ रिकुवेस्टसो खालामदों आरो नोंथांमोननि मावनायखौ आङो बाख्नायदों, बरायदों आरो आंनिफ्राय 100% मदद दं होननानैसो आं बुंदों। दा बबे लाइनाव नोंथाङा नुखो? आं दहायनो बुंनाया, नोंथाङा जुदि बेखौ उल्था फरायोबा, आंहा 100% मदद दं होननायखौ आंहा 100% मदद गैया होनना जुदि फरायदोंबा, बरायथाव जादों, बाख्नायथाव जादों होननायखौ बरायथाव जायाखै, बाख्नायथाव जायाखै होननानै जुदि नोंथाङा उल्थायै फरायदोंबा आं मा बुंनो? दा बेनो, आं गोबां खोथा बुंनांगौ दं होननानै सानाखै। गतिके नोंथाङा जोबनायाव बेनोल' आंनि खावलायनाय, नोंथाङा जि माने रं कनसेप्ट, बे नेगेटिभ माबाखौ लानानै नोंथाङा बे आंनि लिरनायखौ एनालाइज खालामबाय, बे नोंनिया रं जादों। खेबसे मोजाङै फरायनानै नायबाव, खेबसे मोजाङै सिन्था खालामनानै नायबाव, हयथ' नोंथाङा बुजिनानै मोनगोन। बेखिनियानो, गोजोन्थों, खुलुमबाय।